गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै जोंनि बे मोनसे समाव फैनो हायो बेखौ मिजिंथिनानै आङो दिनै बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मेलेमजिबिफोरनि जथुम लादों आरो बे जथुमावनो मोननै बाथ्राखौ रायलायनाय जादों। मोनसेया जाबाय थांनाय 27 जानुवारि तारिखआव जालांनाय जि बर' पिस एकर्ड बिटिआर एकर्ड बिनि सायाव सावरायदों आरो बे एकर्डजोंनो फैफानाय मोनसे क्लज 5.1 बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिनि सायावनो सावरायनाय जादों। गिबियाव जोङो भारत सरकार आसाम सरकार बिथांमोनखौ साबायखर होगोन जे बिटिआर एकर्डनि जे माखासे दफाखौ दाखालि बावैसो मावफुंनाय जाबाय। दा बेनि थाखाय जोङो बिसेसकरि भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी, गृहमन्त्री अमित शाह आरो आसामनि मुख्यमन्त्री सर्बानन्द सोनोवाल आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जों बिथांमोनखौ साबायखर होगोन जे बिथांमोना जोंनि बिटिआर एकर्डनि जि दफा बेखौ मावफुंनायनि थाखाय आरो थाबोनाय जिखिनि दफा बेखौबो जाहाथे थाब मावफुङो बेनि थाखाय दिनैनि मेलनि गेजेरजों जों बेखौ बिथांमोनखौ जों आह्वान खालामदों आरो बिथांमोनखौ जों खावलायदों थाबैनो जाहाथे मावफुंनानै बे 32 लाख जनसाधारननि जि गांनाय उखैनाय आखा आखांखा बेखौ जाहाथे थाब सुफुंनो हायो। दा बेखौ थाबनो राहा लामा लानांगौ आरो बेजोंनो गेजेरसे फैनाय जि मोनसे 5.1 आव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे बिलखौ दाखालि 31 आगस्तनिफ्राय 3 सेप्तेम्बर तारिखसिम आसामाव एसेम्बलि सेसन जादोंमोन। दिनै मोननै जिल्ला सनितपुर आरो बिश्वनाथ लोगोसे लखिमपुरा एसे गोलैफाबाय। दा बेखौ लानानै जोंहा कमिसन मोनसे दाखाबाय आरो दानायनि गेजेरजों बेखौ दिनै बिटिआरआव सोसननांगौ। दा बे बाथ्रायाव जोंहा दुखुनांथाव खोथाया बेनो मैया जितु हाग्रामानि दैदेननायाव दिनै गहपुरनि गोबां दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै दिनै बिथाङा दिनै मिसगाइड मोनसे खालामफैदों आरो दिनै जाय बिथाङा दिनै बेहाय फैनानै खोनासंफैदों आरो खोथा बुंफैदों आं मैया मिडियायाव एसे नुदों बारग'नाय जोंनि फरायसा आफादाव माखासे बारग'नाय दैदेनगिरिफ्रानो बेहाय बुंफैदों। दा बिथांमोनखौ आं बेखौसो खावलायनो नागिरदों बिथांमोना बै समाव दिनै बर' फरायसा आफादाव थानानै दिनै माखौ आन्दलन खालामबोआमोन। दिनै बिथांमोना बड'लेण्डखौनो नोजोर बोनानै दिनै आन्दलन खालामबोदोंमोन आरो दिनै जेरैखि जाया दिनै बे ओनसोलखौ गहपुर एरियाखौ बा बे मोननै जिल्लाखौ लानानै दिनै जेरैखि जाया बड'लेण्ड सोसननांगौ होननानै दाबि दैखांबोदों। दानि जोंनि एबसुनि बा फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै खुनु गोदान खामानि मावाखै। बिथांमोना गारबोनाय माखासे खोथाखौ जों दिनै मावफैदों। बेखायनो दिनै जों बुंनायदों जेरैखि जाया दिनै बिटिआरआव नैबे मोननै जिल्लाया हाबथारनांगौ आरो जायनि दानाव दिनै बांसिन गहपुर एरियायाव सनितपुर आरो दिनै बिश्वनाथ जिल्लायाव बर'फ्रा दिनै बेफोर दावहाखौ लानानै दिनै बांसिन जिउ गोमादों आरो बे जिउ गोमानायाव दिनै बिटिआरआव दिनै हाबाबालानो दिनै बाहेरायाव दिनै बर' कसारि काउन्सिलाव थानानै दिनै जोंनि बर'नि माखासे थामोनथाखौ सेफटि खालामनो हागोन बेखौ जों नुवाखै। दा बेखायनो जों गले गले खावलायदों बै ओनसोलनि बर'फ्रा मोजां साननांगोन, रायजो राजाफ्रा साननांगोन जे जेरैखि जाया जोंनि थामोनथाखौ लानानै नोजोर होनानै जोंनि जिथु सिन्थाधारा जोंनि इयुनखौ नोजोर होनानै दिनै बे मोननै जिल्लाखौ जेरैखि जाया बिटिआरआव सोनांगौ आरो बेखायनो दिनै बिथांमोन बायदि माखासे पार्सनेल सार्थ गावनिखौल' सानग्रा गावनि लुबैखौल' सानग्रा गावनि लाइफखौल' सानग्रा मानसिफोरखौ दिनै रायजोफ्रा दिनै बेखौ नारगारनांगौ आरो बेखौ जोंनि समाजाव खामानि मावनो थाखाय दिनै मालाबा जायगा होनाङा। आं रायजो राजाफोरखौ गले गले खावलायगोन सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोना बिथांमोनखौ दिनै गोजानाव दोननांगौ समाजनि गोजानाव। मानो होनब्ला बिथांमोन बायदि लुबि मानसिफ्रा दिनै जोंनि गेजेराव खामानि मावफैयोब्ला बर' हारिखौ थेर बेथेर खालामगोन बे रोखा। दा बेखायनो जों बुंदों गाबोन बिल फैगोन होननानै जों खोनादों केबिनेटआव मोनसे पास खालामगोन बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ जों बेखौ मोजां बरायदों जों हिसाबै। नाथाय जों बेखौनो बुंबावगोन गले गले जाहाथे बे बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव बे मोननै जिल्लाखौ जाहाथे सोफाया बेखौ जोङो गले गले खावलायगोन। आसाम सरकारखौ खावलायगोन, भारत सरकारखौ खावलायगोन आरो जोंनि गासैखौबो खावलायगोन जों जाहाथे बे जोंनि जिथु सिन्थाधारा बिटिआर सक्ति बेबायदि जों थांनायखौ जों लुबैयो।